सिया मोसालायदों गान गाबफैनाय खोनानानै सिया नोंना अबे गोदान मोनलाय मामि मामाया गोदान मोनलाय बे अबे गोदान बे गोदान गस्लाया बहा जुलांबाय सैमा गिंसो माथो सैमा गिं जाजोब्बाय मा गें ला औ थैबाय मम्मी थैगबाय दौदौ होननानै आ होनबाय ना थैगबाय नों दादामोनजों इबि होनगोन मम्मी माला होनगोन मा फैगौ hey Jamba na Googling le mami googling Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Jolopi kazi dan thang nagirdों guys. Jolopi kazi sini आरो. Batwn. थ' जों थांगासिनो आरोना दासो दुगैखांदों नै बेहा गिनाया गारि फैजानो मानो होनोबा हाद्रि जानानै दं वाटार साप्लाइ वाटार पाम्पिं बे फैनानै दं नालाय ओमफ्राय दा बेनि पाइप जावदों आरो ओमफ्राय बेनो बिराद गुफुङो दा डेन्जार रायनोसै आरोना जोङो गोखैखौ हाथाय खैजोबलायनाय ओमफ्राय नै सानानो हाबलायलायसै माथो जाखो बिदियावसो इन्टारेस्ट जोंना होनलायनाय नायनो हागोन हनै सियाना बिमायबो दंफैयो बावाखै आधा घन्टा 1 घन्टासो जाबाय जों दा थांगासिनो आरोना जोंनि आयंमोननाव जलफि जानोनो जलफि अभी हम जा रहे हैं जलोपी खाने जलोपी को हिंदी में क्या बोलता है पता नहीं मुझे जलोपी को जलपाई कहता है जलोपी को जलपाई बोलता है नहीं मुझे नहीं पता मैं अभी गोई खा के आया है गखै मिलेगा कि नहीं कोई को सुपारी बोलता है हाथाय खैबाय करेगा हाथाय में कुछ सबाय करेगा हाथाया ओरैनोबाबो मोटा माराम होइसे मतलब माराम हो गया फिर भी मैं खाएगा जलपाई तो ठीक हो जाएगा बोरैबा फुलालासो जाबाय माथो नुबायना गाइसमोन कार्बि आंलंनि थास' आथिङा माबायदि जायो आलदा ना गिदिर गिदिरथार नै ए बिफांबो दङ कार्बि आंलंनिखौ नायनो र' आंबो नुफेरखायाखै कार्बि आंलंनि थास' बबोरो बेनो बे कार्बि आंलंनि नै बेनोनो माथो एखेयानो ए सिगाङावसो बे साला नायबा अन्थावथाव ओमफ्राय सिगाङावसो बे ओइ हाला बोरैबा एंगेलजों नायबा दाउ सिखाव नुखायोबो आलो सनेबा जगार खालामजोबखाबाय आरोना जोङो जलफियानोथ' खयथा जोंनाव हानायदोंना नोंबो जागोन गोथाव गोदै गोदै ना गोखै गोखै हो ना मेंब्रांजोब बोरो खुगाया मेंब्रांजोब सा मोनलोङानो सासे होनहरनायखौ नुवाखै दना फुदुंनाय सा रङा नुवा साइसि उरायो दनाया नायनो हागोन नै जलफि जाग्राफ्रा मोखांफ्रा नायलाय नों गासिनाबो आलदा आलदा सेबजोब जलफि जाग्राफोरनि मोखांखौ एखे जायाब्रा ओंखायनो मिनिखारो एखमबा आलदा आलदानो एखमबा लावसें एखमबा दुलुर एखमबा जंफार एखमबा जमलिब दा सासेया नै आराम हाख्लाब हुख्लाब
एवगासिनो ओमफ्राय सासेयाव नै सामब्राम गुफुर जिरगासिनो ओमफ्राय बाजैया नैबे कार्बि आंलंनि थास' सायगासिनो आरो बेखौ जाया जलफि जाखाया बेखौ जागोन ए हनै गुमाया सिखारबाय कुम्भकर्ण बायदि उन्दुदोंमोन थाब सिखारथारबाय माने गोथाव नुखाबाय माथो देबानो जाबाय बरियानो आयौ सानैबो मानि खुसि एथ' हे सानैबो मानि खुसि दादिखौ लोगो मोननायखाय खुसिथार नामा सानैबो हे बोरा सानैबो मिनिलाय दे हाजोआव मिनिलाय दे आइसो हाथाय हरा सानैनो नै बेना मोजां माव नै बेनाथ' हाथाय हरो हिलाय आइसो आयौ सासेया आमलु देजेनबाय आरो ना बेखौ देखायो नामा हाबाब नोंना स्करा मोजां दालाय बुलायनो खालामनो सोरखौबा खालामनोबा लेंहरथ'गोन आं कल हरनानै कलखौल' रिसिभ खालाम दे जोंना नै गुमैया सालांगासिनो गोथावनो गुमैया एर'प्लेनजों माजों फैदों होनलाय गुमै बिसोरखौ आं गोजौनिफ्राय खेबलायबाय आरो ना नायनो हागोन नै गोजौनिफ्राय माबायदि नुयो नै जलफिखौ माबायदि नुयो बिसोरखौ आङो ड्रन शट होबाय आरो ना ड्रन गैया नालाय ड्रन शट होबाय आं गाइस नायबानो जाबाय स' लगायजेननो नागिरबाय आरो ना जोंना बिनानावा बेखौबो देगोन बेखौबो देनोसैनो थारमाने माजों देफागोन ए बेखौ देफ्लेनानै बाव फामल' हरसै रोंगौलै नोंसोरबो मानसिफ्रा गोगोम जाबाय जलफि जाग्राफ्रा नायनो हागोन नै गासिबो जलफि जाग्राजोब गासिबो ए नस्थ' चन्द्र आयै आयै आरो बे सेन्देलजों दाउखिसो नामा गायामोन बे सेस खाथाम सुफिनदो दाना जाजेनबायलै नै फार्स्ट ट्रिप ना बे एबा सेकेन्ड ट्रिप फार्स्ट ट्रिपआवनो बेसे जाजेनखाबाय नै जोंना आब'ना खानाया हेड एन्ड शल्डार लोबनानै बिदि जाबायनो आं खाबाय पेन्टिनजों मोजां जायो हेड एन्ड शल्डार फुबाय बियो थाइसे दामनिखौ लायनानै नङा थाइबानिबो दं थाइब्रैनिबो दं बेना थाइसेनिखौसो लाबोदों थाइसेनि गोदान ओंखारनाय दङ आं दामिसो फैयो दामि स' देखांबाय आरो ना जानोसै एबार औ लगायजोबदो होजोबदोलै हुहु हाहा खालामनांगौ सामब्राम गुफुरखौ गरबेसे होखो गथाम गब्रै होबाय दा नाङाबा होफिनजागोनलै साखिबानो जाबाय आयौ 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 र' आं एसे गोजानाव थानो दा खुदै गलाबायबा आंना औ लगै एसे गोजाननिफ्राय खेबनांगोनलै दा खुदैया बोरैबा बेरथ'लाबायबा आंना वाव वाव लागतेसि आखाइजों लगायदोलै माथो जागारदों आखाइफोर बौनाय दंबावोलै गखाला आरो आयौ साखिगोरनाया मायदि बरिया थाब सुइदो मोनाम सुनानै सुनांगौनो आखाइखौ मोनाम सुनांगौ आखाइखौ आलुआ ना आखाइखौ मोनाम सुदो माबादो थालिर बिलाइ थाम्फै दखानसोलै बिसिना थाम्फै दखान नैबाव इना खन्दा उन्दुग्रासो मोनसे लांबावनोसै आरो माथो आरो नै बिसिनि अमाखौ नायनोबा मैया जौ लोंनानै आसला बिमायाव खिथायनो आरो ना नायनो हागोन नै अमायानो आवब्लाब्ला आयै मामुखा रेडि खालामजेनबाय आरो ना एसे गिदिर गिदिर बानाय बांसिन मोनजानायनि हमद्रायबायसो
दोननोसो जायगा गैलाब्रा नोंनि थाखाय लाया खम जायाखै आंलाय एथ' गुवार लाबोनाया मारै एथ' मानसि खमा मारै थोला सानदां आया दहाय जायासो होनदोंमोन नोङो हरदो आंनाबो नैबाव हो आंनो दे हाबाब नै फांल'आथ' गोग्गोम होखाबाय सोर संनो नाया माबाया जलफि गोखै बुस्थुआ हिनजावफोरनि सबसे फेभरेट होनदों नामा आयौ अफकर्स सोलै आंनि होनखादोंना सेंग्राफ्रा बारा जाया सेंग्राफोरना माखौ गोथाव मोनो जौ सेकेन्ड बेदर बेफोरसो दा हिनजावफोरना गोखै गोदै ओइ थोबाय नामा नोंसिना ओइ माथो आइबो गैया आफाबो गैया खोनासङाबो नोंना माथो सिनि होलायलायनायसो गोखैद्रायखौ जानो हाया खामानि गैया बियो सिनि जागोन सिखिरिसो नों जायोब्रा गोखै जायो अनेक जातनि थायोना अनेक जातनि थायो जौ फाग्लिबो थायो नुवाखै नामा नोङो नों नङाब्रा दस्राखौसो बुंदों हाबाब आब'नि गोथाव जानायखौ खेबनां माबायदि जायो बे गोथाव जाखायो नै लगायनायफ्रा आयौ लागा बाजैनि गोथाव जानायखौ खेबसैलाय आङो दे बाजैया मारै जायो दे गोथावनो नोंना सिनि ना संख्रि बेलाय संख्रिसो आयौ हांसो मासे सिथारदो दिनै जानोसै आब' हांसो मासे सिथारदो होनदां जानोसै बालनि बे हांसोफ्रा खारनानै ओरैबा ओरै खारनानै सौद्रलायनानै थैबानो जायो मासेसो मोनजानायनि हार्ट एटेक जालाबायनानै थैबानो जायो नै जा जोङो जाखांनानै फैबाय जलफिखौ मोनाफैलायबाय सानानो हाबलायलायबाय माबा खानानै जाफैदोंमोन आरो मोनानानैसो मामि अमा खिबो नांबाय अमा खिबो नांबायनो बुरै खिथु सुनो अमानिखौ मोनामबाय जोंना खिथु सुनाय होयो अमाखौ खिथु सुयोथ' जों जोंनि अमाखौ फायखानायावसो खिबावो दाना जोंना अमायानो गैला नङाबा मासेबो 1000 लागाय ना बै 1000 अमा खिबु सुनो थाखाय 1000 नांगौ तो गाइस जों जाखांनानै फैबाय नै मोनाफैलायबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संहैनोसै ओमफ्राय दिनैना भिडिअआ बेखिनियानो आरो भिडिअखौ होमबा दोनथ'नाय जासिगोन मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस बाय बाय